आसामा थैबार केसेट चिनी आगरतलानि टाउन हल रिलीज खालाय जाबो आफुरो आं ताबुगो मुंथु दंग बबाय आं आसुगै मारुति बेन गारि बखे आर केसेट निजे एलबाम न रिलीज खालायनान बागै बसाकबाय थांगां बाय आसुगै खरसा सिंगारासो बरम गोनां सिंगार तै आं बाय आसुगै एनाउन्समेन्ट खालायमाने जोंहाय आं रनजुति नगर पुरा आगलि गोरोंखा एनाउन्समेन्ट खालायमाने रिलीजिं नि बागै आबो इयार ओंखा 1995 डिसेम्बर मास बखाबो आबो नियागुलो बबायानि बहानो काइसे कक सामानि दंवानि खरान किसा मिसा खानामा बाय मिल्टन नों बेलेगे खरां काहाम नोंङो हापाराव फायदि चिनि कुमुन बागै नों हाइबरक ना बिनो खरां न नों कुमुन किसा थानि नों सामुङो फानानै माननाय हनै बहानो आशीर्वाद खालायनानै यागुलो बिनि आं सुजरसो फायजा दा बिनो बेलेगे हामबाय तायाबो नियागुलो इम्पोर्टेन्ट आं सायथानाय आं 2015 न आं काइसा बेलेगे हामिया कतरा खालायमाने आं जिबि लागाति मा थां आबोनि थिक मास काइसा सिगां बहानो एलार्ट खालायमाने मिल्टन नों प्रेसार चेक दा खालायजा बो प्रेसार निमे ताबनो तुइ साइमा नताङै हिंगाके बो आजराव बो बिनि प्रेसार काइ दं तंगो बो प्रेसार बायके बुगिजाक ओके बिनि जे डायबिटीज नि आबराव किसा किसा बारि हुइ दं आजराव बहानो आनि स्टुडियो फायै मालाय आनो नायनाय आनो फाय थापाय मिल्टन निनि नमुना तो बेसि सुबिदाया आं साइस्थ बेलाय काइट पाइ खाब्रो नियर अबाउट 90 किलो रकाना आनि आप्रो साइस्थ कामानि तो बहानो एलार्ट खालायनो प्रेसार रक चेक खालायदे होनाय बेलायके नर खाय बरक रक चिनि हानि बागै बेलाय इम्पोर्टेन्ट सामुं देराय जालाया हनै बहानो एलार्ट खालायनो आं साग नाङिया ता कुनुनिया नु बेलाय कन्फिडेन्स ओभार कन्फिडेन्स ठीक बस सामानि मास काइसा निया गुलो नां जिबियो खालायो आनि प्रेसार 220 काइ थाका 220 थाका आंहा पुरबो दाबिनो को नों मुसलमान थाता बिनि को खाना कांकाया आं हायना नांला खामो आबो निया गुलो बो सरि किसा हामियाङै बिसनाव गलाय पाइखा हायफानो बनि हामजाक माने उनसुके बो आनो उनसुके हामजागो और जामुं हाबारो बहाय हामजांनाय बरकानि लाइफ नि बनो खरसा खानि माने तङै तंखांके टप मोस्ट नंबर 1 हामजांनाय बहानो सरि हामिया तो ति कक चातै साया तैखे बहानो फुन खालायो ओके बिनि फुनानि मोबाइलो तीनटा जागा सेभ खालायजाक बुमु नम्बर काकाया रिसीव खालाम हेलो साबंखा बा मुनाय नोंना नांगौ सांसो साइबायजाक नोंआनो सिनियाजों थांखा आफुर खरां खराय जां साइमान आरे दाम ओ सरि नागारबि हाय हनै आंबो बायके कक मा साव बां बाय कक रक साकांका मिनिमाम घंटा काइसार कक साव आ बिसना खालायते तेखान बाहाय सामुं रक सलिलाय तंलाय सिन ककरो सामुं रक आप डेभलप तो खारबनि खोनावो नोंथायबो सामुं सोनांदि तायबो खालायदि हायरखनै आंबो सामना मुसुंगो मुनाय ककसे सारै मालियो नि सासांकां साता दाबिमन तावाना दे नों हामै बासानाय नै दा नोंखौ नुवा ना ककरै निनाबो ताय बिसि दिन दैगा हाम थांगान आमतेके मांबो नांबो खामेते मामा याखै बो बिसनाव खालायजा बो आनो बिनि लाइफ नाना हनि मानो अनेक बार फोन खालाय नों आं बाय मालाय फायदे आं न खातांगौ तामा आं बाय मालाय फायो नि सास आंबो मालायना नि वाइसं सोरब थांगो ओ बासै बायबो थाङै मालायो बासै तंफुराव वाइसं सु बासै गरैनो प्रबो अफिसाव थांबाय बासै ए आबो हायरक्ता तो तै कैसा आनि
आं बनो बेलाइखे हामबायनो रसिनाय आबुंखा पुइला जे चेंमानिबो आं बबायनो ते कायसा हांकांके बिनि लांमानि जे पाइथाक रसामु आबो आं कपाल गाहाम हुनिनानै बिनि पाइथाक रसामु जे लाइन तांसा कक त्रिपुरा मानि कक आमानि कक जे जों दुइटा गान खालायनानै आबो आंनि स्टुडिअ नंगौ आंनि यागबाय आं बनो बवा जराबो रोजाबै उच्चारण खालायनाया बिनि बोस्लाय रोजाय थांबाय गनि बागै पेरालाइसनि बागै खायफा नङा जागावा आं निजिबो दुखा बिसिं बिसिं मा संखा ब रोजाबै माया अनेक कस्त उच्चारण खालायनाया खरां खालायदि खरां खालायदि अजिदल नस पर्यन्त बसारि माया उमसखाय कन्डिशनाव थांखा दाबि मलय को दागो तंग तंग आखरु दाबिं खालायबो आं दागो दाबि मल सा दाराय को हामकाबले को मानै तंगनो निबनो इन्सपायर खालायते बखाव जित नाङै रोन रोजाब खाबो आबां बेलायके गोबां गाहाम बिनि लाइफनि जे लास्ट लाइन खरां खालायदि आरो जामुं तांसा ते कायसांका आनि कक मानि कक जों जतनि कक और सामुं जे दुइटा सामुं आबा आनि लाइफो बआनो कायसा मुख मुख नि याखारि कलां थांगा दाबिमो आबां थैले सा बगलाक ताइ आजागाबो दा गतमनि सुबा सुबायके जों आबनो जों खालायनानै ते कायसा हंकांके आजागाबो जों थैनो दाबा बिनि मांक्लि जनुक मानि अ मांक्लि जाना इम्पोर्टेन्ट बिनि लाइफनि जे लास्ट ऑफ म्यूजिक वीडियो खालायना थांतनि बजे शूटिंग खालायमानि जों आयां बाटा पारा हनै तुइदु रियां पाराव आं दा उनको चिनि जे टीम तंमानि कमल कलेज अबनो बिनि लास्ट माने वीडियोनि मा जों अबनो अब चिनि दागतन ताको अगरा फटो हुमानि अबनो जों दिनार खा अब बेलायके इम्पोर्टेन्ट तुम जदि जों बिनि लास्ट मांकनि भिडिअनि नि सानकाखौ जों अ फटो फ्रेम जों रेसपेक्ट लायनानै नांगौ हाबाखै जों अ जागाव जिनि जे पारिसाब जों बनो रुबायसिनि रुबाय तो मा याखै पालो जों जे सुक मानि जों बनो जों फटो फ्रेम काजे जों बिनि फमा बाय तो जागा आं तायासो पगलो हलिया बिनि Kalau tak sama mampu kaitan ni, kami abang suruh